जिसु ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअ क्लिप्सफोरखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा डियार भिउअर्स नोंथांमोननिसिम बे भिडिअ क्लिप्सफोरखौ आं दिनै लानानै फैदों जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनिसिम नोंथांमोनजों फंनैसो बाथ्राफोर शेयार खालामनो थाखाय बे भिडिअ क्लिप्सनि सोमोन्दै आरो इसोर जिसु ख्रिस्टनियाव गाहामथारै थांनानै थानो थाखायबो आं दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना दायो बे समाव नुगासिनो दङ बे भिडिअ क्लिप्सनि गेजेराव जे सासे हिन्जावा दिनै गावनि खर'खौ बा गावनि खर'नि खानायखौ दिनै लान्था हजागासिनो दङ। दिनै मा खारन मा जाहोननि थाखाय बे हिन्जावा गावनि खर'खौ दिनै लान्था हजादों दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों। बिथांनि नामानो जाहैबाय निशा भगत। थ' बिथां निशा भगतआ गावनि जाथि गावनि हारिफोरा इसोर जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय ना बेनि एगेन्स्टआव बिथाङा दुखु मोननानै मा खालामदों दिनै गावनि खानायखौनो दिनै मा सासे हिन्जाव जानानै लान्था दिनै हजादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव सासे गियानि गुनि सासे हिन्जावमोन बिथाङा निशा भगतआ। दिनै बिथाङा मा जिसु ख्रिस्टखौ नाजावग्रा मानसिफोरनि बेरेखा जानानै दिनै गावनि खानायखौनो दिनै हजादों आरोखि। थ' बिथाङा दिनै मिथिनो नांगौमोन जे जोंनि भारत देशआवहाय ना संबिधानावहाय बा जोंनि भारतनि संबिधानाव बेबायदि लिरनाय दङ मोनफ्रोमबो धोरोमखौ लानो हानाय गनायनो हानाय नाजावनो हानाय फोसावनो हानाय बेबायदि दङ आरोखि। मानोना जोंनि भारत देशा गोबांथार जाथि हारि माहारि धोरोमफोरजों बुंफबनाय आरोखि। थ' इनायनो दुखुनांथाव ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि थाखाय बे निशा भगत बिथांनि थाखाय इसोरनियाव आरज खालामदो आरो बिथांनि जायगायाव जे बिथाङा बेफोरबायदि खामानि मावनानै दिनै इसोरनि मानसिफोरखौ बा ख्रिस्टियान बिदा फंबाय मानसिफोरखौ टर्चार खालामगासिनो दङ बा नासयगासिनो दङ बिथाङा जेन' बेनिफ्राय गोजानाव थायो ना। बिथाङा गोबांथार मा होनो ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि सायाव राव दिखांगासिनो दङ आवाज होगासिनो दङ जेन' बिथाङाबो इसोर जिसु ख्रिस्टखौ मोननो हायो नाजावनो हायो। बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दं बयजों लोगोसे। थ' खनसेबाव बिथांनि नामानो जाहैबाय निशा भगत। स' नोंथांमोना आरोबाव माखासे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबाय थाबावदो। बोल रहा है ना ये आदिवासी खुद अपने आदिवासी नहीं है, वो क्रिश्चियन है और जिनके जिनके वो आदिवासी लोग उसका साथ रह रहा है उसको सब क्रिश्चियन बनाएंगे हम। वो बनाएंगे जो चढ़ा रहा है ना जो उसका पैसे जा रहा है ना सबको हम बनाएंगे क्रिश्चियन। और निशा भगत कितना औकात है हम देख आरोबाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव बियो दिनै ख्रिस्टियान मानसिफोरनि सायाव इनायनो नासयनाय गोबांथार टर्चार खालामनायनि थाखाय ख्रिस्टियान मानसिफ्रा ना छत्तीसगढ़आवहाय दिनै बेबायदि रेलिखौ दिनै लादों। माने ख्रिस्टियानफोरनि सायाव अयथासार खालामनाय नासयनायखौ बन्द खालाम होननानै इनायनो दुखुनांथाव आरोखि दिनै बेबायदि घटना बे जायगाफ्राव दिनै सोलिगासिनो दङ जागासिनो दं आरोखि। थ' बेखौनो आरोबाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जेन' आंनि भिउवार्सफ्रा बेखौ मिथिनो हायो। ये है ईसाइयों का धर्म ग्रंथ नेमा बाइबल। इस क्षेत्रीय भाषा पुरुष में लिखा हुआ है। नेमाक मतलब पवित्र है ना, पवित्र आप समझ लीजिए। इसका पृष्ठ संख्या 230 अध्याय 12 में पुरुष में, इसलिए मैं हिंदी करके बता देता हूँ। इसमें वही लिखा है बाइबल सोसाइटी ऑफ इंडिया का कि जो भी आदिवासी जो सरना वृक्ष के नीचे पूजा करते हों आराधना करते हों उस पूजा स्थल को उसका वेदी को उसका पेड़ को या जो भी वहाँ पर बना हुआ है उसको ढा देना टुकड़े टुकड़े कर देना जला देना नष्ट कर देना मिटा देना ताकि दोबारा उस स्थल पर उस पूजा अर्चना ना कर सके। तो किसका लिखा हुआ है? क्या हम लोग लिखा है? अब लड़ाने वाला कौन काम कर रहा है?
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुबाय आरो खोनाबाय। थ' बिथाङा सासे आदिबासि मानसि आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव मा लिरदों बेबायदि लिरनाय बुंनाय बाथ्रायानो गैया। बिथाङा बिराद गाज्रि बेबायदि बाथ्रा बाहायबाय आरोखि जोंनि ख्रिस्टियाननि सायाव, जे बाइबेलाव बेबायदि लिरनाय दंनो जे आदिबासि हिन्दुफोरनि सायावहाय नासयनांगौ, अयथासार खालामनांगौ होननानै बेबायदि बिथाङा बुंदों आरोखि। थ' बिथाङा मिन्थिया हसिया बाइबेलखौबो फरायदोंना फरायाखै इनायनो बेबायदि नंखाय बाथ्रा दिनै बुंनानै भिडिअनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै साखि होनायखौ नुनो मोन्दों आरोखि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जायगा जायगा दिनै बेबायदि घटनाफ्रा जागासिनो दङ जोंनि भारत देशआवहाय, आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबावदो। चलती मसीही संगति के दौरान जहां शांति और भाईचारे की बात हो रही थी, कुछ विरोधी तत्वों ने हस्तक्षेप करने की कोशिश की। लेकिन पादरी ने संविधान के अनुच्छेद 25 का हवाला देते हुए सभी को उनकी धार्मिक स्वतंत्रता का अधिकार याद दिलाया। जैसे ही पादरी ने अनुच्छेद 25 के अधिकारों की व्याख्या की, उन विरोधी तत्वों की तटस्थता टूट गई और वे वहां से भाग खड़े हुए। इस घटना ने यह साबित किया कि संविधान की ताकत के सामने कोई भी बाधा टिक नहीं सकती। जैसे ही पादरी ने अनुच्छेद 25 के अधिकारों की बात की, उन विरोधी तत्वों ने वहां से भागने में ही भलाई समझी। इस वीडियो के दौरान आप देखेंगे कि वे लोग कैसे आए, उन्होंने क्या क्या कहा और फिर कैसे वे वहां से निकल गए। आगे इस वीडियो में आप इन सभी घटनाओं को विस्तार से देख सकते हैं। फंडामेंटल राइट वी नो, ओके सर, वी नो द फंडामेंटल राइट वी हैव राइट टू, हमारे अपने धर्म यीशु मसीह के बारे में हम सुसमाचार सुना सकते हैं। अनुच्छेद 25 हमें ये स्वतंत्रता देती है कि आप भारत देश में रहकर किसी भी धर्म का सुसमाचार सुना सकते हैं। आपके पास क्या राइट है सर, मुझे बताइए। टोल किस बात के लिए किया, यहाँ पे क्या हो रहा है, क्या धर्म परिवर्तन करवाने के लिए धर्म परिवर्तन करने के लिए आपने कॉल किया आई है। आप किसी का धर्म परिवर्तन हुआ यहाँ पे दिखाइए, फिर बोलो किसी का धर्म परिवर्तन हुआ तो कोई है यहाँ पे किसी का धर्म परिवर्तन कर दिया हमने? एक इंसान भी माइक पकड़ो भैया, एक मिनट, अरे भैया एक मिनट आराम से माइक पकड़ो। कितने हिंदू हैं यहाँ पे? बोलो जय श्री राम। ये राइट नहीं है, राइट नहीं है। Dear viewers, आरोबाव नोंथांमोननिसिम बे भिडिअ क्लिप्सखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबावबाय जे मोनसे जायगायाव छत्तीसगढ़ बायदि बेबायदि जायगायावहाय मोनसे प्रग्राम ख्रिस्टियानफोरनि दिनै जानांगौ बे मोनसे सभा बा प्रग्राम दिनै जागासिनो दंमोन। ओमफ्राय दिनै बेयावनो जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरनि बा धोरोमनि बिरुद मानसिफ्रा थांनानै मा खालामासै, सभायावहाय बेबायदि धोरोम सोलायदों मामादों अनेक बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बाथ्राफोर बुंनायखौ नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय आरो भिडिअनि गेजेरजोंबो दिनै नुगासिनो दङ। थ' बेबायदि मोनसे अयथासार प्रग्रामनि गेजेरावनो दिनै बेबायदि खालामगासिनो दं आरोखि। नाथाय बेवहाय ख्रिस्टियान मानसिफोर गोजाजोबसोमोन। बेवहाय मोनसे ख्रिस्टियानफ्राथ' बयबो मानसिफ्रा गावबागाव धोरोमनि मोनसे प्रग्रामफोर थायो ना, जेरै ख्रिस्टियान नङैफ्रा दिनै फुजा होयो ज' जानानै मन्दिरफ्राव मुंफ्राव, दिनै ख्रिस्टियानफ्राबो गिर्जाफ्राव बा माबा मोनसे जायगा थोआब्ला गिर्जाफ्रा माबा मोनसे प्रग्रामनि गेजेरजों ना बेफोरबायदि मा होनो टेन्ट हाउस खालामनानै मोनसे प्रग्राम दिनै लायो। दिनै बेयावनो थांनानै आरोखि ना बिथांमोना गोबांथार बेबायदि डिस्टार्ब खालामहैनायखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबावदों आरोखि। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला नायदो मा जाबोगासिनो दङ इसोर फोथायग्रा जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्राफोरनि सायावहाय। थ' बेखौ थारैनो जों मिथिनानै थानाया इनायनो गोनांथार आरो जोङो दिनै बेखौहाय नुनानै जों दिनै सिरि मोननो नांगोन। इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव जों बेखौ मिथिथारनो नांगोन आरो बेबायदि जाथाय जाहोनफोरनि थाखाय जोङो इसोर जिसु ख्रिस्टनियाव ना बिथांमोननि थाखाय जायफ्रा बिदि खालामदों आरो जायफ्रा खालामजादों बेबायदि जोङो इसोर जिसु ख्रिस्टनियाव जोङो
बिनानै बा आर'ज खालामनानै होनो नांथारगौ जेन' इसोरा बे गासैखौबो हेफाजाब खालामो समदा खालामो इनायनो दुखुनांथाव दिनै बे घटनाफ्रा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिदों आरो मिथिनो हादों माबादि अयथासार दिनै खालामदों आरोखि थ' बेयाव बे प्रग्रामनि जे इसोरनि बाथ्राखौ लाबोग्रा बिथाङा ना जे भिडिअनि गेजेरजों नुगासिनो दङ बिथाङा माखासे जोंनि भारतनि कनस्टिटिउसन संबिधाननि आयेनफोरखौ बिथाङा दिनै फोरमायदों बिथांमोननो बुंदों आरो बिथांमोना जोबनायाव जेननानैबो दिनै थांनो गोनां जादों थ' उनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेफोरखौ नायनानै जों दिनै मिथिनो नांगौ सोलोंनो नांगौ बबे समाव मा आरो मा खालामनो नांगौ आरो नाङा बुंनांगौ आरो बुंनाङा थ' माखासे भिडिअफोरखौ आरोबाव नोंथांमोनजों आं लाबोगासिनो दंबावो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय से बात करो इनसे मिलो आप तो भाई बोल रहे हो कि जय श्री राम बोलने के लिए बोल रहे हो हमें ये क्या है हिंदू धर्म की भी इज्जत करते हैं मुसलमान धर्म की भी इज्जत करते हैं बुद्धा की भी करते हैं सबकी इज्जत करते हैं बट आप इज्जत कर रहे हो आप यीशु मसीह के लोग इज्जत कर रहे हो बोलो प्रभु यीशु मसीह के नाम की अरे भैया एक भी इंसान का यहाँ पे धर्म परिवर्तन हो गया ना आप केस करना मेरे ऊपर सबसे पहले मेरी आवाज सुन लो सबसे पहले मेरे ऊपर केस करना मेरा नाम डेविड कपूर है रतिया से आया हूँ मैं जोबनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव छत्तीसगढ़आव आरोबाव गंसे गिर्जाखौ ज' जानानै दिनै सावबावबाय बुफाय बुसि खालामबाय बेयाव दिनै पुलिस मिलिटारिफोर दंमोन बिथांमोना होबथादोंमोन अब्लाबो गोबांथार मानसिफ्रा दिनै ज' जानानै बेबायदि खालामदों अयथासार गंसे गिर्जानि सायाव थ' इनायनो दुखुनांथाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि थाखायनो बे भिडिअ क्लिप्सफोरखौ जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरजों आङो शेयार खालामबाय आर'जआव थाबोनो जाबाय गोजोन्थों